खुलुमबाय गिबियावनो आंनि गोरबोनिफ्राय बरदिननि मुङै नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आङो दानो बरदिन मोसानो थांगासिनो दङ। बे बरदिन मोसानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा आंनि सिमसन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। दा नोंथांमोना दसेनि उनाव नायलांनो हागोन। बरदिन मोसानो थाखाय थांफिन जाबाय दायो मोनफैबाय आंबो मोनफैबाय बरदिन मोसानो। दायो फैगासिनो दं बयबो नै बरदिन मोसानो थाखाय। बोराय बुरै सेंग्रा सिख्ला मोसानो थाखाय थाम-थिम जानानै फैगासिनो। नायनि मोसानायखौ नायनि। मोजां साजायदों। सुरु जाजेनबाय बयबो ओंखारगासिनो दं। मोनजालायबाय इयावबो बरदिननि नामाव। पकेटाव सोना लाना फैखानांगौलै न'निफ्रायनो गुमै मा मानोना फिसानिखौबो हाद्रि नांजानो लांनोसै। मानसिखौ जाथिगोनालै बियो।
लांदो बिसोर मोनसे खाबाय अमा बेदर अमा खाजि लादो लादो मोननै मोननै लानानै मोनसे मोनसेल' ला मोनसे मोनसेल' जा जोंनि न' खाथियाव गाबफैदों दिनै मास फासथ' माबा साख्राफोर जानाय दा माथा मोनसे होआबा उसुरा नङा ना मा बुस्थुलाय